Besor bariau. Nenekku punya besor baria. Hello everyone, welcome back to the channel. Asa khala nangtaman hamozangene dongo. Daneja he by Wednesday. Today is Wednesday and today is the last day of our quarantine at home. So gaman ni pray bayro thangna hasigan. Ese relief munbai 14 days as by nalai mabaper nang brobuba ekdom dependency dong da dependency ya zabai. Ya जोंनि जा bayro thangnaनै जोंनि बुस्तुफोरखौ basic बुस्तुफोरखौ लायनो हासिगोन. जेनेबा मैगंफोर नांगौबा माबाफोर नांगौबा एनिथिं जोङो बायरायाव थांनो हासिगोन दा किन्तु बे 14 दिन जा जों होम क्वारन्टाइन जादोंमोन मेनेज खालामबाय आरोखि बांद्राय डिफिकाल्ट जायासै जोंना गासिबो अनलाइन फैजोबोमोन ओमफ्राय जोंनि ससाइटिनि सिकिउरिटियानो जोंनो मा नांगौ मा नाङा बेखौ एखनबा सोंफैनानै होफैयोमोन दै होफैयोमोन इट वाज नट ए प्रब्लेम एट ऑल फॉर अस इट वाज इन फैक्ट नाइस दैट वी डिडन्ट गो आउट बायरायाव थाङाखै मोजां जादों What a coincidence नाय नोङो दिनै जोंना क्वारन्टाइन जोब्बाय ओमफ्राय गाबोन नानिनि स्कुलाव थांनांगौ आहा नानिनि रिपर्ट कार्ड लायनांगौ बुक्सफोर लायनांगौ नानिमोननि स्कुलनि सिस्टेमा माबे बिसोर उन्दैफोरनो बुक्सखौ एखेलगे हरजोबा जेला नों फार्स्ट टाइम अफ द इयार स्टार्ट खालामो स्कुलिं स्टार्ट खालामो होमबा मा खालामो पेरेन्ट्सफोरखौ लिंहरनानै फुल इयारनि बुकखौ हरो ओमफ्राय नाम लिरनाय कभार होनाय खालामनानै बे बुक्सफोरखौ बिसोर स्कुलावनो दोनो स्कुलावनो गासिबो खालामजोबो प्रि स्कुलसा बिदिनो नालाय बुक्सफोर हरा बांद्राय गथ'फोरनो जे दिन होमवर्क थागोन मा थागोन होमबाल' बे बुकखौ बे स्टुडेन्टनि नङाबा गथ'नि बेगाव सोनानै हरो बिसोर Super man, you look so beautiful in this. And you? Yeah? And you? Do I look handsome? What? Do I look handsome? Yes? मा जादों नोंना बेबादि ड्रेस गानगासिनो दामानि नै नानिया जोंना दुगैखांबाय फ्रेश नै रायजोफोर देखायनि आं मा जानो नागिरदों दे जा टमेट' बाथोन सावनानै मा खालामो बेखौ फानलु सामब्राम पियाज होनानै एकदम मिक्स खालामनानै चटनी बानायनोसै दिनै मोजांथार हजोंथ' गामियाव जाखायो बयबो दा जोंबो बिदिनो जायो सेड निउज मोनसे दाख्लैहाय जोंनि न'खरनिफ्राय आइनि फंबायनि डेथ जादोंमोन ओमफ्राय दिनै बुधबार सप्ता खनसे जाबाय दिनै आमाइनि श्राद्ध ओंखायनो दिनै भिडिअखौ आं खालामा सानबाय थादोंमोन खिन्थु लाइफ हैज टु गो ऑन राइट नोङो मोनसे बुस्तुखौ लानानै नोङो बिनि उपराव नोङो सानबाय थानो हाया विल हैव टु मुव ऑन ऑफ कोर्स इमोशनली कनेक्ट दङ एसे गाज्रि मोनो बेफोरबायदि समाव थांनो हाया नायनो हाया लास्ट टाइमबो जुदि नुवाबा गाज्रि मोनो आज क्या बना रहे हो? आज हम बना रहे हैं आलू झोल बोलो आलू झोल चावल और जला हुआ टमाटर जला वाला मटर नहीं जला हुआ टमाटर नहीं जोंना नोमबाजिया बानायगासिनो टमाटर की चटनी यस एकदम बोरोनी स्टाइल का ये मेरे को चिन्मय ने सिखाया अलग टाइप का है थोड़ा और टेस्टी भी है बे जाहैबाय हेडफोन रिसीवर उन्दैफोरनि थाखाय नानिनि थाखाय लाबोदोंमोन आं बे फनाव रायलायबा खोमायाव होबथानानै रायलायो नालाय ओंखायनो रेडिएसना प्रब्लेम जागोन होननानै बे मोनसे हेन्ड रिसीवर लाबोना फैदों नोंथांमोना मा खालामनो हायो बेखौ फनाव कानेक्ट खालामदो रिसीवर बादि फुराना स्टाइलनि आरामसे रायलायदो TUVWXY and Z done super ओरैनोथ' जों ज' जायो खिन्थु दिनै नोमबाजिना
मिटिं जागासिनो ओंखायनो जाफानो हायासै दा जों जागासै बिराद उखैबाय नेनो हाला 1:30 जाबाय ना man it's 1:30 it's late let's have food come on लोगो मोनफिनगोन बेसर बारियाव बेसर बारिया सोर सिखोला गोमोर गोमा आयमा नागिरदों दे होमबालाय दिनै ब्लगखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन ओमफ्राय जों रेगुलार जानो ट्राइ खालामगोन नोंथांमोना जों एभरिडे फिसा फिसा भिडिअ लाबोबाय थानो ओमफ्राय कुवेश्चन्सआ दाबो फैयो आदाया सोर आदाया मा साख्रि मावो बाजैया मा साख्रि मावो मा हारिनि बिदि जुदि कुवेश्चन्स नोंथांमोनाव दङबा बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहै मा मिन्थिनो लुगैदों नोंथांमोनहा ओमफ्राय जों मोनसे एक्सक्लुसिभ इंट्रोडक्शन वीडियो खालामगोन जों नोंबाजैजों आंजों सानसे मालाबा सम मोनोबा किन्तु बे भिडिअनि कमेन्ट बक्सआवल' कमेन्ट खालामनानै हो होमबालाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनहा जों लोगो मोनफिनगोन if you have liked the video please give a thumbs up and subscribe to our channel for more such videos in future until the next one take care bye bye Bodo Bye.